ओरैबायदि गोथाव जागोन ना दिनै लोगोफोर ओरैबायदि गोथाव जागोन नारें जुमब्राखौ फैदो जाहैनोसै जल्दि बिदिया लोंजानाय नङा नङाबा आयौ फाग्लिया खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय नै दिनै जोङो नारें जुमब्रा जानो नागिरदों र' नै लोगोफोरजों नारें जुमब्रा जानायफोरा आइनासो नागिरदों माथो लालिसा थालिर बिलाइ लाखाबाय थालिर बिलाइनि जिलायलायसिगोन नै थालिर बिलाइया मैलाथार सुनांसिगोन नै दै जगाव दै लाबाय नारें जुमब्राया मोनबावनाय मोनबा थोगोन ना थोआथाय राबनफोरनो बेसारा दुकानाव कास्टमार फैनानै खारलांनांबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर नुदों ना नुवाखै नुदों ना खटं टिंसिके बायलांनाय गासिनो ओके दे नोंगा सारा होनो ना र' नों हाथ'नो हारो मा जादों खुगायावलाय खुगायाव मा जादों जि गोदोर नुखायो केमेराया लेब जाबाय थागोन आरो इयो आंखौ गोदोर नुदों गोदोर नुखादों मटिटि नुथारदों गांखौ गोदोर सानो जाखाबाय हेल' दादा थाइसे लाबोबावबाय नै दे हादो थाइसे आंनि लोगोआ लाबोना फैदो नै थेंक इउ आंनि लोगोखौ नारें जुमब्रानि भिडिअ लानो माबा फट' लानो खालायदो नै बेखौबो ना दे नों हादो इखो आं हानोसै इखो आं हाबा गोथाव जागोन आं हानोसै दे जल्दि आंनि जि मोजाङावहाय मैला नांगोनलै जिरायना लानांगोनलै फानलुखौ देना लाखाबाय रायजोफोरनि जोङो ओमफ्राय गोजासो आरोना जि साफा नुखागोन अनसुमै बायदि जारौ हायो आं जारौ नङा बिउटि प्लास होनानैसो एसे जारौ नुयो साफा नुखायो माथो नोंखौ मोगथाङावसो बांसिन साफा नुयो नोंखौ मबाइलाव बोरैबासो नुयो नंमारगौ दा रेलाव नोंखौ जि साफा दासो देरफुनाय माना हाबा जानाय नोंलाय दानो एसे खुसि मोनबाय आङो सिंसा खुसि जाजोब्बाय आङो बानलुखौ मोगथाङावब्ला साफा नुखायो रायजोफोर गुफुर बालेंलें फुजा फैगासिनो लोगोफोर मेकआप लाहैनांसिगोन फुजायाव हाथायाव मेकआप लायो ना माबा जोंना उदालगुरिनिया दख'ना गाननो रोङानो मालाय खनाखौसो खानाय मोनोनो गाइस खानाय मोनोनो टफि गानबानो टफि गाननोसै आङो सुनिता भिडिअ खालामाखै नोङो नायलाय खालायदों ब्ला साइज नुगायदों माबा राजकुमारिनि माबा मेडेल लोगोफोर नाय आंनि टपिकखौ आङो अनलाइन अर्डार खालाम जल्दि 15 मिनिटल'सै नागिरनानै मोननाय नङा बे टपिकखौ रायजोफोरा नागिरनानै जेरावबो मोननाय नङा दानो कन्टेक्ट खालामहर बे नारें जुमब्रा सिमबाय सिनायखौ भिडिअ बानाय अर्डार खालामनो थाखाय चेनेलखौ फार्स्टआव साबस्क्राइब खालामना होग्रो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ फेन्दा नुजानो गाननानै आरो फेन्दा नुजानो मा सानाखैमोन नों फेन्दा नुजागोन होननानै सानाखैमोन आं नुजाबा मा जानो नुजाबा आंखौ हौवाफोरा नायगोन ना इसोरानो दाना हरखादो फेन्दा आंहा माबा दंना इसोर दाना हरनाय फेन्दाखौ देखायाबा माखौ देखायनांगौ जाखो नोंना फेन्दा फिसाना गोदार लकेल दाउनि इनिया बयलार दाउनि फेन्दा इनिया कयलारनि फेन्दा इनिया लकेल दाउनि फेन्दा आंनि अमानि फेन्दा आंना फेन्दाया दा जाबाथाय खुदिया मानिफ्राय गलाङो मानि दैया मायाव बोहैलाङो दा नायनो लोगोफोर आंनि दखाना ओइथिंनो नैबेयावनो दङ दखाना हेलौ लाद गोथाव जाखागोनलै रायजोफोर देन्जार गोथाव जाखासिगोन सामब्राम गुफुरजों फानलु नारें जुमब्रा नारें जुमब्रा जिन्दाबाद मा बुंदों नारें जुमब्रा जिन्दाबाद रबट टेङा 4 फुट 5 फुट होनबाय थानांगासो नोङो मोनगोनसो जोंखौ 4 फुट होना बेसेबां फुट नागिरदोंरा आङो 12 फुट दङ 12 फुट सेल हयसैतो सेल हवा मानो हयतो बढ़िया खाना बच्चा जो होना चाहिए आयु जानो लुगैसोबाय आङो हनै जाथारबाय सासेया खुदै गजोबबाय दे खुदै गजोबबाय जियानो जाथों सिनमयनिथिंजाय गोबोरखि मोनसे दङ गाज्रि नुहुरदों र'
खुगाया बेसे गुवार सिखो नुस्रायासै गामियावलाय गोबोरखिया थाखायो आयो जानाय नायनो लुगैथारबाय आङो जादोहाय जादो आं लगायनानै जानोसै थांबाय फानलु नै थांबाय संख्रि दानियाबा जाकाब जानोसै नै लगायबाय बुस्थुखौ बानलु सिब्र' आइ नों बानलु सिब्र' लाबगोन होननायालाय बोरो बानलु सिब्र'बो मोननांगौ बानलु सिब्र' गैया संख्रि खम जाबाय जेबो नंला दे दोनदो गोथाव माबायाव लाना मासे गोथाव आयौ जानो लुगैबाय मबाइल हमथारला जानोसै दे नोंबो गप जा जिराव थावखा गैला जानो लुगैबाय र' आगसि आगदा जाथारनोसै हाला जानानै खिलामाफ्रा आलौखोसैदा फाग्लिया मैलाखौनो बुंना होयो र'लै आरो नै माबा जायो दा जुनो दिपकनो होबाय बारा जाले नै इसोरो जाबाय दे आया लोगोफोर आं कास्टमार खालामनानै जास्लाबनोबो मोना नै इसोरसो जाजोब्बाय जाजोबजासिगोन आरो गैला इहा माने खिथुखौ नोंलाय भिडिअ खिथुनाय आंनि भिउवार्सफोरा बिखुंखौ नायगो बिखुंखौ मोखांखौ ओरै खिथिब्ला मोखां देखायानो होमबालाय ओरै जिरायदो नोङो थिंजा साफा नुहुरबाय थादो प्लेटआव हरलाय आब'नो गल जिरायनांगौआ मार्बल बायदि गैलारे भाइरेल जासिगोन नंखादो नोंखौ नै खालि प्लेटखौ हरनादो बाला प्लेट गोजा हरनो नागिरदों भिडिअ नायै जा गोथावखा लोगोफोर जानोबा फै केमेराजों कमप्लिट बारबो जानोबा लुगै aku tuh sih kan mbak ya आया फेलाव गयोना बेखौ जाबा लोगोफोर आया मैला जानो लुगैला आङो दि आब' दङ साइडआव डाक्टाराबो फेलाव गयोना नारें जुमब्रा जाबा आंसो जादोंना आंनो खबसे दौ नोंसोरो नोंनि फेनखौ जिनाय बायदिसो मोनदों आं जिखानायखौ मिथिना गानखादों आं टेस्टिना दाबावनो आखाइनि दौनाय सेंग्राफोरबासो बांसिन थावगौमोन हिनजावफोरनिया थावालाय हिनजाव आयै सरि नै गोलैबाय आयै सरि नै इयाव गोलैबाय जेबो नङा आयो दिनैसो जि जाखाबाय दे आङो दाखालिथ' जानोनो हायाखै जाखादोंना मानसि बुरजाबा थावबो Rugurau Rajurau Sibleka, मुझे आती है ang kana ang sibleka udah dimasak belum cing dimasak kau kana tahu ya kau ka lu mati bila dimasak denge pernah dengar kadang dia para bejat yo gene mas alu besar sulah tu pernah las tu tahu sulah kimchi sulah ya bi pernah dah undang Nah, emat bure apa ya? Gue kerja jalan nih, biar macam apa sih jalan? Laut jalan. Wih, apa sih? Ada orang kau